खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे भिडिअ लानानै फैदों बे भिडिअ जाहैबाय जोंनि जि गल्डेन जुबली सेलिब्रेशन बेनि गुसुं भिडिअ आं नोंथांमोननो लानानै फैदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय बेयो मोनसे जागायजेननायनि श' बेवहाय दिनैहाय गल्डेन जुबली नामैहाय केक हानो नागिरदों बेवहाय नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय दिनै गासैबो रायजो राजाफ्रा दिनैहाय बे गिदिर सनाथि रंजामाखौ लोगो मोननानै बयबो गोबां रंजानायजों बयनिबो दिनैहाय मोखाङाव मिनिनाय जों नुनो मोनदों। बे समावहाय केक हानाया जोबनानै थांबाय आरो दायो बेवहाय फ्लेग हस्टिं खालामनो नागिरदों। बे समावहाय फ्लेग हस्टिंआ जोबनानै थांबाय दायो जोंहा बे समाव गल्डेन जुबली नामैहाय जोङो रेलि खालामनानैहाय जोङो लोगोजों ज' ज'यै बयबो जोङो थांगोन आरो जोङो गामिनि एसे खाथि खालायाव जोङो गिदिंनानै जोङो फैगोन। दायो जोङो बेवहाय रेलियाव थांनो थाखायहाय लाइन जाबाय जोङो ओंखारबायानो जोङो थांनो थाखायहाय माबोरै बबेसिम थांगोन नोंथांमोना भिडिअखौहाय जेब्लासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय। बेवहाय जोङो गुबुन गामिसिम जोङो सफैबाय जोङो बे समावहाय मोनसे फोथाराव जोङो थांनानै जोङो गिदिंनानै जोङो फैफिनसिगोन। बे समाव जोङो बे फोथाराव जोङो सफैनो हाबाय बे समाव जोङो दसे रंजानानै जोङो जोंनि जि जुबलीनि पेन्डेल जोङो बेसिम जोङो थांफिनसिगोन।
बे समावहाय बेयाव बयबो ज' थाबाय बेयाव मोसानो थाखायहाय बयबो रेडि जागासिनो दङ जोङो बेयाव ज' ज'यै जोङो मोसानानै जोङो रंजागोन दायो जोङो गोबां रंजाखांबाय मोसाखांबाय जोङो बे समाव जोङो थांफिनसै दायो बे समावहाय जे जोंनि सिगांनि मण्डलि गायसनजेननाय बिथांमोननि नामैहाय जोंनि गोसोखां खाम्फा बेयाव बानायगोन बेखौ बेखेवनो थाखाय दिनैहाय बेयावहाय जोङो बेयाव ज' जाबावबाय आरोबाव दायो बेवहाय आलासिया मानो खाम्फाखौ गायसननाय जायो बेनि सोमोन्दै जोंनि गेजेरावहाय बियो फोरमायनानै होदोंमोन दायो बे समाव बे खामानिखौ मावखांबाय एसेनोसै लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानोसै बे भिडिअखौहाय बेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना